खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ उदालगुरियाव जागायबाय सावस्रि जोथोन लानाय फोरबो। हादोरसानि सावस्रि खोन्दोनि बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनाय आरो गुन गोनां सिबिथाइफोरखौ रोखा खालामनायनि थांखिजों आसामाव थामथि खोलोबनि सावस्रि जोथोन लानाय फोरबोआ जागायबाय। रायजो सोरखारनि सावस्रि बिफानजों खुंजानाय सावस्रि जोथोन लानाय फोरबोआ 3 दिसेम्बरनिफ्राय 5 दिसेम्बरसिम सोलिगोन। गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे मैया उदालगुरि जिल्लायावबो सावस्रि जोथोन लानाय हाबाफारिया जागायजेनो। उदालगुरि ब्लक गुदि सावस्रि मिरुनि अडिट'रियामाव खुंनाय मोनसे गोथार हाबाफारियाव जिल्ला कमिसनार पुलक पाटगिरिया फोरबोखौ बेखेवदोंमोन। बेखेवनाय फोरबोआ बायजोआरि बिजिरगिरिफोरजों लोगोसे मान थाखोफोरखौबो गोसो महरै बरायनाय जायो। बे फोरबोआ उदालगुरि जिल्लायाव गं 50 देहा फाहामसालिफोरखौ बिजिरगोन। बेफोरनि गेजेराव गंसे जिल्ला सुबुं देहा फाहामसालि, गं 9 रायजोआरि सावस्रि मिरु, गं 24 गुदि सावस्रि मिरु, गं 5 आयुष्मान आरोग्य मन्दिर आरो गं 11 साहा बागाननि देहा फाहामसालिफोर दं। सावस्रि फसंथानफोराव जिल्लानि गुबुन गुबुन बिफानफोरनि सा 17 गागि मावख'गिरिफोरा बिसोरखौ बायजोआरि बिजिरगिरिफोर महरै बिजिरगासिनो दं। उदालगुरि जिल्लायाव लखिमपुर मेडिकेल कलेजनि साबा मेडिकेल अफिसार आरो गुबुन गुबुन सावस्रि फसंथानफोरनि सा 12 सावस्रि मावख'गिरिफोरखौबो बिजिरनाय जादों। बेराफारसेथिं 8 आइपिएस एएफएस थाखोनि मावख'गिरिफोरा बायजोआरि बिजिरगिरिफोर महरै बिजिरगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि महम्मद मुजफ्फर हुसेन, भेरगाव खोन्दोनि पुलिस मावख'गिरि दुर्गा किंकर शर्मा, हाग्रा बिफाननि नामनि आसाम सार्कोलनि खन मावख'गिरि जयन्त कुमार नाथ, सोनाब कामरुप खोन्दो हाग्रा मावख'नि सुबोध तालुकदारआ बाहागो लादों। रायखांनो गोनांदि बे सानाव गं 17 देहा फाहामसालि सावस्रि जोथोन लानायनि फोरबोफोर खुंनाय जादों। नैथि खौराङाव दङ नाग्रिजुलियाव छठ पुजा घाटनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मानगोनां मावफुं सोद्रोमा डक्टर धर्म नारायण दासआ नाग्रिजुलिनि कलेज चौकआव छठ पुजा घाट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो, जाय ओनसोलनि नोगोरारि सुबिदाफोरनि जौगानायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। फैबाय थानाय छठ पुजा घाटआ ओनसोलाव मोनसे बेसेनगोसा दाजाबदेरनाय जागोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय थागिरिफोरनि गासै जिउनि गुनखौ बांहोगोन। बे मावथांखिया खेबसे आबुं जानायनि उनाव छठ पुजा फालिथायनि थाखाय मोनसे बावनाय जायगा होगोन, जाय ओनसोलनि हारिमुआरि आरो धोरोमारि उनमोनथायाव बिहोमा होगोन। बे हाबाफारियाव नाग्रिजुलि टिसिएलसिसि आरो भिसिडिसिनि मासिगिरि, बिटिआर सोरखारनि मावख'गिरिफोर आरो गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगोसे मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ कटन सि दाग्राफोरखौ गोहो होनाय, मिथिंगायारि आयनि सायाव बिटिसिनि फोरोंथाय हाबाफारिया जागायबाय। खुन सि दाग्राफोरनि गियान आरो रोंग'थिखौ बांहोनो थाखाय बिटिसिआ आखाइ इसान आरो सि जोम बिफान, बाक्सानि आबाद बिगियान मिरुनि हेफाजाबाव खुन खुन्दुङाव मिथिंगायारि गाबनि सायाव 2 साननि फोरोंथाय हाबाफारि खुंदों। सिमला बाजारनि कक्लाबारि हेन्डलुम क्लास्टार सिएफसिआव खुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया जायगायारि सि दाग्राफोरनि रोंग'थिनि बिथाखौ जौगाहोनाय। फोरोंथाय हाबाफारिया मिथिंगायारि गाबफोरनि बाहायजानायाव गोसो होदोंमोन, जाय सि दाग्राफोरखौ अरायथा आरो आबहावा लोगोआरि गाब फुननाय आदबफोरनि सोमोन्दै सोलोंनो खाबु होदों। बे गियानखौ आरजिनानै सि दाग्राफोरा गावसोरनि दिहुनजानाय बेसादफोरनि गुन आरो खावलायनायखौ बांहोनो हायो, जायजों बिसोरखौ हाथायाव बांसिन बादायलायनाय खालामनो हायो। बे हाबाफारिया आखाइ इसान दारिमिनखौ जौगाहोनो आरो ओनसोलाव सि दाग्राफोरनि जिउ राहाखौ जौगाहोनो बिटिसिनि नाजानायनि बाहागो। सि दाग्राफोरखौ गोदान रोंग'थि आरो गियानजों गोहो होनानै सोरखारा दोरोङारि आखाइ इसान शिल्पखौ संरैखा खालामनायजों लोगोसे अरायथा आरो आबहावाजों लोब्बा गोनां हुदाफोरखौ जौगाहोनो थांखि लादों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरआ मोननो हाथाव सावस्रि जोथोननि फारसे आगान लादों। कक्राझाराव बेसेन नाङै फाहामथाय बादा खुंदों।
बयनिबो थाखाय मोननो हाथाव सावस्रि जोथोनखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानजों क'क्राझार जिल्लायाव मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे बेसेन नाङै फाहामथाय बादा खुंनाय जादों। उल्थापानियाव खुंजानाय बादाया BTCनि सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि गाहाय रग निर्मुल बिटिआर हाबाफारिनि बाहागोमोन। बादाया ओनसोलनि थागिरिफोरनो बेसेन नाङै गुदि सावस्रि आनजाद नायदोंमोन, जाय सावस्रि जोथोनखौ बयनिबो थाखाय मोननो हाथाव आरो बायनो हाथाव खालामनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिया सावस्रि सिबिथायनि फारागथिखौ फोजोबनायनि फारसे मोनसे आगान, गुबैयै गामियारि ओनसोलफोराव। बेबादि बादाफोर खुंनानै सोरखारनि थांखिया सावस्रि सांग्रांथिखौ बांहोनाय, बेरामफोरखौ थाबैनो सिनायथिनाय आरो फाहामथाय होनाय आरो सुबुं समाजनि गाहामखौ साबसिन खालामनाय। बे हाबाफारिनि जाफुंसारनाया थारैनो क'क्राझार जिल्लानि सुबुंफोरनि सावस्रि आरो जिउआव मोजां गोहोम खोख्लैगोन। बाथि खौराङाव दङ मिज'रामाव फेग्रा मुवाजों लोगोसे हाथियार जब्द'। नसुंसेनि रायजो मिज'रामाव आसाम राइफल्स आरो पुलिसआ फेग्रा मुवा आरो आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै गावसोरनि हाबाफारिखौ सोलिगासिनो दं। सिखाव सुलुंनि बिथायाव आसाम राइफल्स आरो पुलिसआ थांनाय 48 घन्टायाव गोबां बिबांनि मेथामफेटामिन टेब्लेट, गान्जा आरो गोबां आयेन बेरेखा हाथियार जब्द' खालामदों। रैखाथि हान्जानि मोनसे जथाय अपारेसनाव मिज'रामनि भारत-म्यानमार सिमायाव थानाय चम्फाइ जिल्लानि हाज'वाथाराव 68.3 कौटि रांनि गोबां बिबांनि मेथामफेटामिन टेब्लेट जब्द' खालामनाय जादोंमोन। सिमा ओनसोलाव 19 पेकेटआव दोनखोमानानै 22,676 किल'ग्राम मेथामफेटाख'नि टेब्लेटफोरखौ जब्द' खालामनाय जादोंमोन। बे समावनो आसाम राइफल्स आरो पुलिसआ मिज'रामनि सरसिप जिल्लायाव सिग्रोमनाय खालामो आरो गं 12 बोरनि सिंगेल बेरेल सिलाइजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। गुबुन मोनसे अपारेसनाव कास्टम बिफान आरो आसाम राइफल्सआ चम्फाइ जिल्लानि सुंथे ओनसोलनिफ्राय 50 कार्टन गुबुन हादोरारि सिगारेट जब्द' खालामो। जब्द' खालामनाय सिगारेटनि बेसेना 65 लाख रांसो जागोन। बेबादिनो मोनसे अपारेसनाव आबखारि बिफान आरो आसाम राइफल्सआबो आइजलनि सिपिनि नायबायहनिफ्राय 18 लाख रांनि 18 किल'ग्राम गान्जा जब्द' खालामनायनि खौरां मोन्नाय जादों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ गुबुन गुबुन जाथायाव गंनै खावनाय गारि बोखांदों, सानैखौ खाबाय। फाथासिल आमबारि पुलिसआ सानै सिखावखौ हमनायनि उनाव 3 दिसेम्बर मंगलबारखालि खावनाय साखा खबनै गारिखौ बोखांनो हायो। हमखांनायनि उनाव सन्देहगोनां सुबुंफोरखौ हमनानै लानाय जादों। सोंनाय फिननायनि उनाव हमजानाय सिखावआ खौरां होदोंमोन, जायनि जाहोनाव गंथाम सिख'ना लानाय मबाइल फनफोरबो बोखांनो हादोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बे समावनो मोनसे गुबुन अपारेसनाव गड़चक पुलिस थानानि मोनसे हानजाया मंगलबारनि फुङाव गड़भांगानिफ्राय खावनाय गंसे बाइकखौ बोखांनो हायो। बाइकखौ सिगांनि सानखालि लख्रा सेन मेलानिफ्राय खावनायनि खौरां मोन्दोंमोन। स्निथि खौराङाव दङ भारत-भुटान सिमायाव थानाय दादगिरियाव मोनाबिलि पिकनिक स्पटखौ गोदान महराव बेखेवनाय जाबाय। दा सोरगिदिं पिकनिक एबा पिकनिकनि बोथोर। बे पिकनिक बोथोरनि समाव बयबो मोनसे समायना मिथिंगायारि आबहावानि गेजेराव नखर एबा लोगोफोरजों पिकनिक जानो सानथांखि लादों। दावबायारिफोर आरो पिकनिकफोरखौ गोसो बोनो थाखाय पिकनिक स्पटफोरखौ गोदान खालामफिननाय जादों। गुबुन बोसोरफोरनि बायदि चिरां जिल्लानि भारत-भुटान गेजेर हायुंआरि सिमा दादगिरिनि साखाथियाव मोनसे समायना मिथिंगायारि पिकनिक स्पट मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवनाय जाबाय। जेराव खारस्रोता आइ दैमानि दैया नसुंसेनि हादोर भुटाननि हाजोफोरनिफ्राय बोहैलाङो। सोमखोर सोमखोर मिथिंगायारि आबहावा आरो खारस्रोता आइ दैमानि बिखानि गेजेराव मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनाय दावबायारिफोर आरो पिकनिकफोरखौ गोसो बोनो थाखाय मोनसे गाब गोनां जिरायग्रा न' लुनाय जादों। सामलाय आफादा खालि नखरारि दावबायारिफोरनिफ्रायल' नङा, नसुंसेनि हादोरफोर आरो लोगोआरि हादोर भुटाननिफ्रायबो मोनाबिलि पिकनिक स्पटआव दावबायारिफोर फैनायखौ सुबिदा खालामनो थाखाय बेंकुवेट थावनियाव जायगायारि थागिबि जाग्रा आउटलेटनि अनगायैबो मोनसे भुटानी आउटलेटबो गायसनदों। बेखेवनाय फोरबोआव दि सिटी अफ भुटान गेलेफु मेयर आरो भारत-भुटान गोरोबथा गौथुमनि सासे सोद्रोमा दासु सेरिं नार्बुआबो बाहागो लादोंमोन आरो नेमखान्थि बादियै पिकनिक स्पटखौ बेखेवदोंमोन।
बेखेवनाय फोरबोआव कमान्डेन्ट सौरभ कुमारजों लोगोसे दादगिरियाव एसएसबिनि एसएसबि नं 6 बेटेलियनआ बाहागो लादोंमोन। पिकनिक स्पटआव दावबायारिफोरनि पार्किंनि थाखाय समायना पार्किंनि लाहार-फाहार खालामनाय जादों। सिगांनि बायदि चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव गोबां दावबायारिफोर आरो पिकनिक जानायफोर फैगोनखौ कमिटिआ आसा खालामदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।